पासनि सोलोंसाफ्राबो सानोमोन जिसुखौ माबोरै राजा जायोब्ला जों मा मोनगोन एसे एफा एनै थांनानै थानो थाखाय हां मोनगोन थाखा मोनगोन रां मोनगोन बेसो बिसोरनि मेन मतलबमोन थांखिमोन बिनि थाखाय बिसोर बारा जिसुखौ फोथायाखैमोन आइजोफ्रासो बांसिन फोथायोमोन अब्लाबो जायखौ सोलोंनायनिफ्राय फोथायनांगोन जोंनि थाखाय मामायै प्रभु जिसुआ राजा गोजोननायनि राजा अननायनि राजा जायनि जों सिखांफिननायखौहाय जोङो बुंनो हायो जोंखौ गोदान मिजिंजों जोंब्लावहो जोंनि गोसोफोरखौ बे पास्का खुंनायजों गोथार खालाम आरो जोंखौ सानसे अरायनि स्रांनि जादुमायाव लां बेखौ जों बियो जोंनि प्रभु जिसु ख्रीष्टनि गेजेरजों जुग मोनफ्रोमावबो आरो अरायबो आमेन। आरो समायना गारायफोरजों जोंनि प्रभु ख्रीष्टआ जोंखौ बेंथों। Paskani membuatnya, lalu सिङाव हाबला लाइटखौ सुनाङा अरिजिनेल लाइटखौ सुनाङा दा जों बेजोंनो हांगार सुगोन जेब्ला जों थार्ड टाइम बिदिनि सिगां बुंगोन इसोरखौ बाख्नायगोन बे समावसो जोङो लाइटखौ Niफ्राय उदां खालामनानै अननायनि होफिनजाना जादोंमोन आरो गोथारथायाव लोगोसे दोनथारदोंमोन बेनो बे हरा जेब्ला जिसु ख्रीष्टआ थैनायनि जिनज्रिफोरखौ बस'दोंमोन आरो देरहानानै गोथां हाखरनिफ्राय सिखांफिनदोंमोन।